बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दैमु नोगोराव खुंफुंनाय जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा साननि गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लादों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुंदों, बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि मोनसे आबेग माहारियारि आफाद। 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव जोनोम मोननाय बे आफादा जोनोम मोननाय समनिफ्राय दासिम बर' राव थुनलाइ हारिमु जौगाहोनाय आरो फोथांना लाखिनो थाखाय दिथागिरि महरै खामानि मावबोबाय थादों। आंहा फोथायनाय दं दि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जों बयनिबो नाजानायाव सानसे बर' हारिया गासिबो बिथिङावनो जौगासारनाय हारिनि जौस्राङाव गाखोहैनो हागोन। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा साननि गेवलां मेलाव गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ लोब लोब बाहागो लाफैनायखौबो नुनो मोन्दों। जोंनि ओनसोलाव गोजोन फैनाय लोगो लोगो बयबो हारि माहारिफोरा सिगांनिफ्रायबो बांसिन गोसो होना हारि आरो ओनसोलनि जौगानायाव खामानि मावदों। बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङै खुंफुंनो हानायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बानजाय आफादनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे बाहागो लाफैनो हानाय रायजो राजा बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा साननि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लाबावदों बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि सुरत नार्जारि, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो रायदाव आफादनि आफादगिरि बिस्वजित दैमारि, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, मन्त्रि पीयूष हाजरिका, मन्त्रि अशोक सिंगार, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बिटिआरनि गोबां इएम, एमएलए आरो एमसिएलए बिथांमोनहा। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल सोलिगासिनो दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि गासैबो राजखान्थि दैदेनगिरि, जोंनि मन्त्रि, एमपि, एमएलए, एमसिएलए, इएम गासैबो बाहागो लाफैदों आरो गोबां लिरगिरिफोर, थुनलाइगिरिफोर बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जानानै मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा बाहागो लाफैदों। आङो बे समाव बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरो। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम बर' रावनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय, बर' बिजोंनि जौगानायनि थाखाय आरो लोगोसे बर' रावखौ नेशनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेशनेल लेभेलाव गायसननो थाखाय जिखिनि बिहोमा होबाय बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बिनि थाखायनो देग्लायनि जि थुनलाइ आफाद बिनि जथुम्मायाव फैनानै आङो मैयाबो डेलिगेट सेसनाव दान्दिसे सम नुजादोंमोन आरो बेवहाय मैया आरो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जिखिनि पाब्लिकेसन, ट्रेन्सलेसन आरो लोगोसे डिजिटाइजेसन बिनि थाखाय बोसोरफ्रामबो जोङो 1 कौटि करि रां होनायनि बाथ्रा फोसावदों आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनानै क'क्राझाराव 18 जौथाइनिफ्राय लानानै आथिखालसिम जेसेबां बर' थुनलाइनि सायाव, बर' जारिमिननि सायाव बायदिसिना लिरबिदांफोर, बायदिसिना रायथाइफोर, बायदिसिना जारिमिनारि माखासे थुनलाइफोर सोरजिदों बे गासैखौबो दोनथुमनो थाखाय मोनसे मडार्न डिजिटेल लाइब्रेरि आरो आर्काइभ सतीश चन्द्र बसुमतारीनि मुङाव क'क्राझाराव लुनाय जागोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय नैबे गोदान फाइनान्सियेल इयाराव 5 कौटि रां बर' थुनलाइ आफादनो होनाय जागोन जाहाथे बे डिजिटेल आर्काइभखौ बिथांमोना लुनो हायो। बेनि बादै जिल्ला आफादफोर, प्राइमारिफोर आरो गासैबो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि आफादफोर दङ बेजों लोगोसे बर' माहारिनि माहारि आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफाद ज' जानानै थांनाय गोलाव समाव हारिनि बायदिसिना मोजां गाज्रि समाव जेरै खौसेयै खामानि मावबोदों, फैबाय थानाय समावबो खौसेयै खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। थांनाय समाव जोङो थासारिया मोजां नङैनि थाखाय गोबां खामानिखौ मावनो हायाखैमोन, नाथाय दायो थासारिया मोजां जानाय लोगो लोगोनो फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनो हानायनि परिबेस फैदों। दा नंखायनो बर'नि सानसुमै, लिरगिरि, दैदेनगिरि बे सानथामाव जिखिनि बाहागो लाफैदों एबा बाहागो लाफैयाखै बयखौबो आङो खौसे जानानै हारि जौगानायनि खामानियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। जानुवारि दानाव जिथु 2000 फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रामोन नोंथांनि
1400निख्रुइ बांसिन हाई स्कुल लेभेलनि आरो पिजि टिचार जोङो इन्टारभिउ लाबाय बिसोरखौ थाबैनो जोङो थिसनगोन आरोबाव 667 इलिमेन्टारि लेभेलनि फोरोंगिरि बिथांमोननिबो SIU जों नेगासिनो दङ मोननाय लोगो लोगो बिथांमोनखौबो जोङो साख्रियाव थिसनगोन आरो गासै लोगो नांनानै 2000निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन हाबाफारिफोरखौथ' जोङो गुदिनिफ्रायनो फारि फारि मोजाङैनो जालांनाय बायदि मोनदों जेबो प्रग्रामा केन्सेल जायाखै सबानो फारि फारि थांदों आरो मानसिफ्राबो जेरैबायदि नांगौ बेबायदिनो नुजाथिफैदों आरो बा सोरगिदिं सबखौ सानना नायोब्ला जों नुनो मोनो राफोद धरनै बेयाव जथुम्मा जानानै थांबाय माने एगजिबिसनानो जाथों बा बेबायदिनो जोंना हान्था मेला आरो जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो नांगौ बायदि नुजाफैयो खालि जोंनि मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माल' बिथाङा गावनि हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै थेवबो बिथांनि मन्थ्रि लोगो बिजुसारि हाजरिका बिथांखौ बिथाङा दैथायहरदों आरो जोंनि हाबाफारिखौ आबुं खालामनो हादों बर' बिजों बा स्कुल फरायसालि गासैबो फोरोंगिरिनि जेंनानि सायाव दिनैनि बे अपेन सेसनाव फैनानै जेबो बाथ्रा फोसावलाङासै जोङो बेखौ मैया जोंनि डेलिगेट हाउसआव रायज्लायदोंमोन बाथ्राफ्रा खुबै एसे क्रिटिकेल जानानै दं डेलिकेट जानानै दङ बे हिसाबै आरो बेखौ बावैसोनो जों सावरायनानै जों डेलिगेट जोंनि माखासे अर्गानाइजेसनफोर दङ एबसु हारिमु आफाद आरो जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोंहा जा खहा जानानै दङ बेफोरखौ मोजाङै रोजोबै सुफुंनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लादों बावैसो जों बेखौ जोंनि चिफ माने बिटिएडनि चिफआ खोन्थाखाबाय बावैसो जों बर' साहित्य सभाजों गोख्रोङै सावरायगोन बर'नि लिरनाय जिथु कालचार बेखौ बांहोनो थाखाय बिटिआर सरकारा मोनसे फोसावनो हादों एनुवेलि नोंथांमोननो खौथि रां होगोन होननानै फोसावदों औ बेखौ होदों बेखौ क'क्राझाराव जोंनि हेड अफिसआ बर' साहित्य सभानि क'क्राझाराव जोङो रुपनाथ भबनाव बेयावनो जों बेखौ बे हाबाफारिखौबो माने मावख' हिसाबै जों बाहायनानै जों हाबाफारिफोरखौ मावगोन आरो बिनि थाखाय जों एक्सपार्टनि जोङो बोसोन लागोन बिथांमोननि देहा परामर्श लागोन आरो हाबाफोरखौ मोजाङै मावलांनो थाखाय नाजानाय जागोन दैमु नोगोराव जिथु खुंफुंनाय बे बोसोरसालिया जथुम्मायाव मा सावरायनानै नोंथांमोना थान्दैमेलाव थांखि लानाय जाखो जोंहाथ' दा दैमु माबायाव जे फुरियाव जे जोङो बे जोंनि आफादखौ जथुम्माखौ बाहाय खुंदों बेयाव जोंहा रायखांनो गोनां माखासे बाथ्रा दं रायखांनो गोनां जे जोंहा जे बुक माने बिजाब बेखेवनाया दस्रा बोसोरनिफ्राय बे खेबाव जोङो रेकर्ड खालामनो हादों आगोल बाराव जोङो 50खौनो मोनामोन नाथाय जोंनि दिनै मोननायाव बे बिजाब बेखेवनाया 80निबो बारा ओंखारदों आरो मोनसे बाथ्राबाव जोंनि जायगानि बा आसामनि बा बिटिआरनिल' खोथा नङा बाहेरानिफ्रायबो जोंनि बांलादेशनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैनाय नेपालनिफ्राय फैनानै बाहागो लाफैनाय ओमफ्राय माखासे जोंनि जायगानि अनगाबो फैदों दासो बांलादेशनि मानसिफ्रा बिसोरनि साहित्य सभानिफ्राय माखासे लिरगिरिफ्रा गावसिनि बिजाब लिरनायखौनो जोंनो होलांबावदों आरो अरायबो बिथांमोना जगाजग लानो थाखाय नाजादों बे बिजाबा जेनेबा आंनि आखायाव नै दासो होलांनाय बे बांलादेशनि बिजाब बिथांमोनहा बाहागो लाफैनाय बे बिजाबा लेंगुवेजेस of Chittagong Hill Tracts, Bangladesh, a policy research of implementing primary school bilingual education program in local schools. बांलादेशआवबो जे जोंनि रावखौ मिडिया हिसाबै बाहायनायनि मोनसे साननाय दंसै बेयाव बे बेरखांदों बुंनो हाया थेवबो जाबोगासिनो दं
बा स्कुल कलेज लानायनि खोथा फोरोंगिरि लानायनि खोथा गासैबो फुरा जायाखैबाबो थेवबो जोङो बिथांमोनजों डायलग होनानै रायलायनानै कनभारसेसन खालामनानै एफा एफा जोङो बेखौ माने सुफुंबोनो हागासिनो दं आरोखि हाद्रायाखै बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों दिनै मिनिस्टारा बुंलांबाय पियुष हाजरिकाया दिनैहाय जोंनि आसाम सरकारनि जिखिनि माबाया जिखिनि मिनिस्टार मेसेज हरबाय जिखिनि बर' रावा आवगायलांबाय थादों आरो बर' जाथिया आवगायलांबाय थादों होनना बुंदों बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो जोंथ' आरो फिसा मावनायाथ' जोंसो मावखानांगोन दा बिथांमोननि बुंनाया जोंखौ एनकारेज खालामनाय बिथांमोना मा बुङो एडमिनिस्ट्रेटिभ भाबै जोंनो जोंखौ हेफाजाब होनांगौ सहाय होनांगौ रांखान्थियाव जेरैबायदि सहाय होनांगौ बेफोरबादिखौ बिथांमोनहा होनांगोन जों बेखिनि गावसोर खोथानाय हिसाबै जों बेखौ बावनाय नङा द'जिब्रैथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबफैबाय आरो बे जोबफैनाय सानाव मोजाङै मोजां जालांबाय रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै बेवहाय फैदों आरो जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा फैनो हायाखैब्लाबो बिथाङा मोनसे मेसेज फाथायहरदों आरो लोगोसे मानाव गेदेर पियुष हाजरिका बिथांखौ गावनि जायगायाव बेवहाय थान्दै महरै दैथायहरदों आरो गावनि साननाय लुबैनाय आरो जोंनि जेंनाफोरनि सायाव बिथाङा सरकारनि जानानै बुंनो होदों दा जों जोबोद माने गोजोनथाव जे बे बाथ्राया बिथाङा माखासे गावनि एंगार हायै अफिसियेल शेड्युलनि थाखाय एबाराव फैनो हायाखिसै आरो थेवब्लाबो बिथाङा जेब्लायबो बर'नि राव थुनलाइनि थाखाय खामानि मावदों दिनै बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज बिथाङानो नटिफिकेसन लानानै खालामदों बिथाङानो एसेम्ब्लियाव दिनै मावफुंहोदों बिथाङानो दिनैहाय आसाम एक्जिकिउटिभ स्टाफ कलेजाव बर' रावखौ माने अफिसारफोरनो फोरोंदों आरो गतिके बिथांखौ आं जेब्लायबो बर' रायजो राजानि जानानै साबायखर बावदों हाबाफारिया जोबाखै जितु मोनसे दंबावो हारिमु बिलिफांनि ना हारिमु मोनाबिलियाथ' रंजाबाय थागोन बयबो फैगोन बेयाव मोजां प्रग्राम गोबां आर्टिस्टफोरखौ हांख्रायहरनाय जादों मिजिं थियो बयबो सफैगोन नाथाय समा थोगोन ना थोआ बेसो गिदिर बाथ्रा